खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 एप्रिल 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथोन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि अननाय आरो हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो एबा दावबायहैया मानो मोजाङैनो दावबायहैनो हागोन आरो जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन। मानिबा जाहोनाव खुद्रिगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। महर मोखाङाव साबखांनाय फैगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय अदेबानि हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। अदेबानि गोसोनि अहंकाराबो बांगोन। बिदा फंबायजों गोरोबनो रोंनाय नङा। बिमा बिफानि अननाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा नाथाय देबोर नांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। नाथाय गोसोनि हास्थायनाया मोनाबो जानो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव गारि मटरखौ गावनो सालायाजासे गुबुननि दारै सालायहोयोब्ला मोजां। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन।
जेरावबो देरहासारनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो आरो थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदान खामानि मावनो गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंब्लाबो नाथाय बांद्राय लुबैगोन। समाजाव मान मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। तुला राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नङा। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनोबो हागौ। गुबुनफोरनि हेफाजाब मोनगोन आरो लानांगोनबो। सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजायोब्लाबो गोबां हेंथा नुजाथिगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। लुबैनाया बांद्राय जागोन। अब्लाबो मोननाय नङा। लुबैनायफ्रा आरो हास्थायनाया आद्रा थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब लानांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों जोबोर मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसाव बाथाव मोनगोन। सोरबा लोगोनि सायाव गाज्रि सन्देह खालामफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोबां खामानि मावनो गोसोबो दुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन।
मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रांथिनि गोनांथि दङ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर लोरबां जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गोबां मोजां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय गोमालांगोन। गोसोआ दिनै गोजोननाय गैयै जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन आरो जाफुंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। जेरावबो देरहासारगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोबां मुलाम्फा जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै जोबोर सांग्राङै मावफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।